কি ছবিত ভোট দিব লাগিব কি ছবিত ভোট দিব লাগিব সবে কক জয়ন্ত বসুমতাৰী জিন্দাবাদ জয়ন্ত বসুমতাৰী জিন্দাবাদ জয়ন্ত বসুমতাৰী জিন্দাবাদ ট্ৰেক্টৰৰ ছবিত ভোট দিয়ক ট্ৰেক্টৰৰ ছবিত ভোট দিয়ক এতিয়া বহুত কথা পাতিব লগা আছিল নিৰ্বাচনৰ পিছত আহিলে বাওখুংৰিৰ প্ৰত্যেকটো গাঁৱৰ পৰা দুজন মহিলা দুজন পুৰুষ মাতিম মই এটা জায়গাত বহিম আপোনালোকে নিজৰ নিজৰ এপ্লিকেশন বিলাক লৈ আহিব দিনैहाय जोङो बावखुंग्रि समस्थियाव जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय खुंगिरि प्रमद सारनि जोङो प्रग्राम लानाय जादों आरो बे प्रग्रामाव जोङो जोंनि गासै मोनजि प्राइमारिनिफ्राय जों गासै 5000आव जोङो टारगेट खालामदोंमोन नाथाय बिनिफ्राय डाबल रायजो राजाफ्रा गोसो गुदुं जानानै लोब लोब फैदों जोङो जोंनि टारगेट बायदि गारि हरदोंमोन नाथाय रायजो राजाफ्रानो गावबा गावनो गारि लानानै फैदों दा बे हिसाबै जोङो दिनै बे मोनसे देग्लायनि बा लकसभा बिसायख'थिनि जे बावखुंग्रियाव मोनसे फोसावदिंनाय बेयो मोनसे गिदिर जाफुंसारनाय होननानै जोङो बुंनो हायो मानोना दिनैहाय शिबसारनि प्रग्रामाव जोंनि रायजो राजा भटारफ्रा लैहोर लैहोर फैनानै जोबोद सारजों खुसियै मत बिनिमय खालामबाय जों बेखौ जोङो नुनो मोनदों रायजो राजाफ्रा गोजोनदों सरकारनि माखासे मावनो लानाय आसनिफोरखौ सारनिफ्राय मिथिनानै आरो रायजो राजाफ्रा भटारफ्रा बांसिनै गोजोनदों आरो जों आसा खालामदों देग्लायहाय जे 2024 मायथाइनि जे लकसभा बिसायख'थि बे जोंनि एनडिएनि प्रार्थी जोंनि जयন্ত बसुमतारी बे जयন্ত बसुमतारी जे सेम्बल ट्रेक्टराव गोबां रायजो राजाफ्रा रोजा रोजा रायजो राजाफ्रा भट होगोन होननानै जों मिजिंथिबाय।